Hello guys, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेनसेयाव बरायफिनबावनाय थाबाय। ओमफ्राय आङो जोंनि गामिनि फोथाराव दंफैयो आरो गेलेग्रा प्लेग्राउन्डआव। ओमफ्राय गथ'फोरनि खेला जानो नागिरदों आरो बेखौनो नायफैदों आङो। ओमफ्राय नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ नायफालांबाय थादो। मा गेलेयो गथ'फ्रा, मा खेला होनाय जादों। So guys, नै जोंना खेला सामलायगिरिया नैबेनो। बिथाङा बिराद लाजिसुला दे। ओरैजाय गथ'फ्रा नै नेनानै दं गेलेनो थाखाय। खेला गेलेगोन ना गेलेया हा? गेलेया। मानो? आंजों फैफाना खेला गेलेबावानो नै बियो। नायनो होननानैसो फैफालायबावो, गेलेबावानो। ओइ तू हल मोर मामा। ओइ मामा, তুই খেলা খেলবো না নাকবলো? না, না খেলিম। কিয়? কি তো? এই আই। আই কি কইছিল? ওই কি কইছিলি তুই? কি গজব বেইজ্জতি है। Karban! Ayah, bici sana dong. Yeah. Dar. Beri jaga. Bismillah ya. Bismillah halana kana. Deran udah ndar deran ke so khar. नोंसोर गेलेफैदों आरो बाबारे खारनो हागोन ना हाया नोंसोरलाय? नोंसोर गेलेना गेलेयालाय? गेलेयो? आंबो गेलेयोलै। नोंबो गेलेयो? ए So लोगोफोर भिडिअखौ स्किप खालामालासे नायलां दे। ओमफ्राय वाच टाइमनि एसे गोनांथि जादों ना, लोगोफोरनो शेयार खालामना हो अननानै। ओमफ्राय नै सान्दुं बारा गैलाना, बिनि थाखायनो एसे असाइस जादों बोरैबा। स लोगोफोर बेबायदि खेलाफोरखौ नायफिनबा गोदोनि अल्डखौ गोसोखाङो आरो मोजां मोनो गोसोखौ। ओमफ्राय नै बे बिथाङा लिरदों आरो गथ'फोर देरहानाय फार्स्ट सेकेन्ड थार्डखौ। थ' भिडिअखौ नायलांफाबाय थादो। स नैबेयाव दाउला सौलायनो नागिरदों। गथ'फ्रा रेडि हाबबाय सिङाव। स दाउला सौलायग्राया नै फुरा बेरा दङ जोंना। लागायदो हाथाय गालायलायनाय लागाय लागाय बेरा थारलाय माथो लागावबाय
Lagoy. Lagoy. Ơi ăn luôn sạch ra rồi sẽ. Xuống đồ lên. Udah. Vậy. Nam để nó lại bị sâu quá rồi. Khát được nè. Đây về đây về. Khát. One. Đây thằng đây nó nè. One. Two. Two. One. Two. Two. One. One. Bizi jalan tuh. Oh, bizi bar. Sekian orang dulu. To finally खेलाया जोबनानै थांबाय नै गथ'फ्रा चकलेट जानो नेगासिनो दङ चकलेट जानो पुरा रेडि आरो गथ'फ्रा तो लोगोफोर भिडिअआ बेखिनियामोन जुदि नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड शेयार खालामलांदो बाय बाय